Mucigarनो नागिरबाय बावनो गरम गरम जानायनि माला मोजां आंनि गासिखौबो नायजोबथारबाय उन्दैफ्रा so hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, नै भिडिअसो बानायलागासिनो जानला मोनला ओमफ्राय दायो जोङो फुजा जानो थांगासिनो आरोना नै सनामोनाबो दं आयाव सनामोनाबो बाय बाय नङा हाय बिदिसो जों दायो थांगासिनो मेलायाव ओमफ्रायो नै आजामानिकबो बोरै आजामानिका ओंखाम जाखांबाय नामा नोंस्रा दावदै गेलेनानै लाबोनांगौ आदा so नायलांबाय थादो आरोना गाइस आङो माने भिडिअ बानायसै आरोना माने so आङो दिनै भिडिअ बानायनो सानबाय आरोना फिसासा ससेसैबाबो ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना गाइस दिनैनि भिडिअखौ माने जोंहा देग्लायहाय दख'ना गोदान मोनाखै नालाय दिनै मा होनोमोनलाय गोजाम आरोना एकदम फुराना इखौनो गानबाय आरो ओमफ्राय नै सानस्रिया अखासो बोरैबा अखा हाहां जागासिनो आरोना ओमफ्राय अखासो हागोन ना मागोनथाय मिथिला ओमफ्राय नै मोनायाव आरो जोंहा ड्रेस गोदान मोनाखै एबाराव so दावदै बिदिब्ला गाइस रेडि ओमफ्राय दाबो फैया आब'आ नै गारि एकदम हानखाजोब्बाय आरोना दा फैया बिमाया गालांजासिगोन बियो ayo nih एकदम बिहिर ओमफ्राय हाब्रुजोब आरोना जानाया सिगां नालाय जानाया फैग्रोबाय थ' जेबो गैया बेफोर जोबो फुजा जानो फैनाया हाब्रुजोब मोजाङैनो Aja percaya kalau bayo banyak terus. 사무실 라반장이 원래 문제야. Mình sẵn luôn à? Nó thằng gì? Siap-siap beli apa nih? Không thể nào không được chưa? Apa? Lollipop. Lollipop. Slay nih jala, tangsi singa. Es krim saya. Mucigarno nagirbay baवनो Fuska.
Ayo, sekian lo belajar. Ayo, biagi dada jam lagi ayo. Main digeli baji kuselap yang sesenau ubi menlai. Nanda. Di sini na. Oh, siap na. Zaman si mencela bere. एकदम नै बिहिर जानानै लं ड्राइभआव फैबाय गोदानखौ हरजोब्बायलै एल्ट' टय'टा नै दाउदैल' मोनबोदों दां ना दाउदै थाव थाव मोनसे बेबो दाउदैया बेबो बेखौबो दोनखायो थालिरा मोनामबायहाय बेखौबो मोनबोदों सा बेखौ लांबाय आरो ने फुजा जानायनि माला दानथ्रास नङा बेसेबां जे मोनखो नों बेखौ 290 80 थाखा